गसाइगाव बिएड कलेजा 1995 मायथाइयाव जोनोम मोनदोंमोन आरो 2020 मायथाइयाव 25 बोसोर जाबाय। दा बे 25 बोसोर आबुं जानायखौ लानानै जोङो मोनसे रुफाथि मायथाइ फालिनायनि थांखि बायदियै बे दाननिनो डिसेम्बर दाननि 29 आरो 30 बे साननैयाव जोङो गाजा गोमजायै मोनसे रुफाथि मायथाइ फोरबो जों खुंफुंनो थागथियारि जों जाबाय। हाबाफारि बायदियै जोङो 29 डिसेम्बर 2020 मायथाइयाव फुंनि बाहागोआव जोङो बिफां लाइफां गायगोन। बे बिफां लाइफां गायनाय हाबाफारियाव फाउन्डार मेम्बार्स, फाउन्डार टिचार्स आरो एक्जिस्टिं टिचार्स जोङो जयै बिफां लाइफां जों गायगोन। जेराव जों बिफां लाइफां गायगोन बेखौ जोङो सिलभार जुबिली गार्डेन मुङै जोङो दोननो थाखाय गभर्निं बडियाव थि खालामखाबाय। आरो बेनिफ्राय फुंनि 10 रिंगायाव फरायसाफ्रा जयैनो मोनसे हारिमुआरि हान्जा सुरनाय हाबाफारि लादों। बे हाबाफारिखौ गसाइगाव मिउनिसिपाल बर्डनि एक्स चेयारमेन ध्रुब कुमार ब्रह्म नार्जारी बिथाङा बेखेवगोन। आरो बे हान्जा सुरनायनि गेजेरजों जोङो मिजिंथिदों जे समाजाव जोंनि जि एजुकेशननि गोनांथि बेनि फारसे आरोबाव सांग्रांथि जागोन। जोङो बेखौ मिजिंथिदों जे सासे फोरोंगिरिया क्वालिटि जायोब्ला क्वालिटि एजुकेशन होनो हागोन, बेखौ जों मिजिंथिदों। दा बेनिखायनो जोंनि थांखियानो जाहैबाय जे फोरोंगिरिफोरखौ जोङो मोजां रोखोमनि फोरोंथाइ होनानै जों क्वालिटि टिचार्स खालामनाय। आरो बेनिफ्राय जाय बिथांमोनहा जे फोरोंगिरि हाबा मावनानै दंखायो बिथांमोनखौबो जों ट्रेनिं होयो। आरो लोगोसे जाय बिथांमोनहा फोरोंगिरि जानो नाजानायनि मोनसे थांखि दङ बिसोरबो बिएड डिग्रिखौ लानानै सासे गावखौनो क्वालिटि टिचार हिसाबै दानो हायो आरो बिएड डिग्रिनि गेजेरजों सासे फोरोंगिरि हिसाबै साख्रि मावनायनि जि क्वालिफिकेशन बेखौ मोननो हायो। बिब्दिनो 30 डिसेम्बर 2020 बे दिनाव जोङो जोंनिनो फाउन्डार प्रेसिडेन्ट आरो दासिमबो दङ गभर्निं बडिनि प्रेसिडेन्ट मानगोनां बर' साहित्य सभानि बारग' आफादगिरि पद्मश्री डक्टर कामेस्वर ब्रह्म बिथांनि बिथोनावनो फुंनि समाव जोङो जयग' होगोन 25 बोसोर आबुं जानायनि बुब्लियाव। बेनिफ्राय 25 गां फिरफिला जों बिरहोगोन। बे 25 गां फिरफिलाखौ गासिबो जोंनि फाउन्डार मेम्बार्स, फाउन्डार लेक्चारार्स जोङो जयै बिरहोगोन। बेनि उनाव आरो जोङो जोंनि जेसेबांनाखि बारग'लांनाय फरायसाफोर बिसोरनि गेजेराव मोनसे एलुमनि मिट होननाय मोनसे हाबाफारि लादों। बेयाव जोङो जोंनि आइडियाफोरखौ जों शेयार खालामगोन जे जोंनि बे फसंथानखौ जोङो साबसिन खालामनोब्ला जोङो आरो मा मावनो हायो बिथांमोननिफ्रायबो जोङो आइडियाखौ जों लागोन। जोङो हानायमानि जोंनि बिएड कलेजखौ मोजां खालामनो जों नाजागासिनो दङ। क्वालिटि एडुकेशन होनायनि थांखिखौ जोङो लानानै थिग बेबायदिनो जों खामानि मावगासिनो दङ। बेनिफ्राय आरो बेलासियाव जोंहा मोनसे गेवलां मेल दं। बे गेवलां मेलाव बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि मानगोनां भिसि प्रफेसार लाइस्राम लादु सिंह बिथाङा गाहाय आलासि महरै बाहागो लाफैगोन। बे बुब्लियावनो रुफाथि मायथाइ फोरबोआव रुफाथि बिसम्बि मुंनि मोनसे माल्टिलेंगुवेज सेमिनार बिसम्बि बेखौ जोङो बेखेवगोन। आरो बे बेखेवनाय हाबाफारियाव बिटिसिनि एडुकेशननि डाइरेक्टर मानगोनां डाइरेक्टर श्री जगदीश प्रसाद ब्रह्म बिथाङा बेखौ बेखेवगोन। आरो दहाय आं सिगाङाव बुंनाय बायदि जे एलुमनि मिटखौ जोंहा जोंनिनो एक्स स्टुडेन्ट डक्टर सुबुंसा मुसाहारि सुपारिनटेन्डेन्ट अफ टेक्सास गभर्नमेन्ट अफ आसाम बिथाङा जोंनिनो एक्स स्टुडेन्ट बिथाङा बे एलुमनि मिटखौ बेखेवगोन। बे गेवलां मेलाव जोङो लकेल एमएलए एक्स इएम आरो जोंनि लकेलनि जि फरायसालिफोरनि हेडमास्टार, प्रिन्सिपाल्स, हेडमिस्ट्रेस बिथांमोनखौ जोङो हांख्रायदों आरो लोगोसे वेल विशार्सफोरखौ जोङो हांख्रायदों। बे बुब्लियावनो गुनेस्वर मसाहारि बिजाब बाख्रि, गुनेस्वर मसाहारि लाइब्रेरि
बेखौबो जों बेखेवगोन। गुनेश्वर मोसाहारिया जाहैबाय गसाइगाव बिएड कलेजनि फाउन्डार प्रिन्सिपाल आरो फाउन्डार सेक्रेटारि गभर्निं बडिनि। थ' बिथांनि जि मावनाय, बिथांनि जि बिहोमा, बेखौ मान होनानै बिथांनि मुङावनो जोङो मोनसे गसाइगाव बिएड कलेजाव माने गुनेश्वर मोसाहारि लाइब्रेरि जोङो थि खालामदों, मोनसे गायसनदों आरो बेखौ बिथांनिनो बिसि आथिसरि मोसाहारिया बेखेवगोन। थ' बेबायदि जे साननैनि जे हाबाफारि जों खुंनो लादों, बेयाव जोंनि साफ्रोमबो फोरोंगिरिफोर, वेल विशार्स, अफिस स्टाफ गासिबो जोबोद माने गोसो मोदोम होथाबनानै खामानि मावदों। आरो मोनसे बाथ्राखौ आं बुंनांगोन, बे हाबाफारिखौ जोङो खुंफुंनो थाखाय वेल विशार्सफोरनिफ्राय जोङो 100निफ्राय लानानै 2000सिम जोङो कालेक्सन होदों। खिन्थु बे जोंनि थाखाय थोजासे नङा। जेसेबांनाखि रां नांबावगौ, बे रांखौ खिन्थु जोङो जोंनि कलेजनिफ्रायनो जों बाहायगोन, एग्जामिनेसन फान्डनिफ्राय जों बाहायगोन। खारन जोंहा एग्जामिनेसन फान्डआव थाखा दङ, एसे थाखा दङ। आरो बे सिलभार जुबिलि खुंनायनि गेजेरजों जोङो जोंनि फाउन्डार मेम्बार्स, फाउन्डार लेक्सारार बिथांमोनखौ जों मान होगोन। आरो लोगोसे गभर्निं बडियाव जेसेबांनाखि मानगोनां सोद्रोमा बिथांमोन खामानि मावबोदों, बिथांमोनखौबो जों मान होगोन। थ' साननैनि हाबाफारियाव बे माने जोङो मावनो लानाय हाबाफारिया बेफोरनोसै। जोंनि गसाइगाव बिएड कलेजा जिहेतु 25 बोसोर जाबाय, बे 25 बोसोराव जोंनो बिटिसि गभर्नमेन्टआ माखासे फोरोंगिरिफोरखौबो जोंनो बेयाव डेपुटेसन हिसाबै हरो आरो बिथांमोनखौ जोङो ट्रेनिं होयो। खिन्थु जोङो बेखौ बुंनांगोन, जोंनि गसाइगाव बिएड कलेजा फोरोंगिरिफोरनो हक बा अफिस स्टाफनो हक, बिथांमोननो दरमाहा होनो थाखाय जों सरकारनिफ्राय गरसेबो थाखा जों मोनाखै। दा बियो जोबोरै दुखुनांथाव। एन्टायार गसाइगाव एरिया, गसाइगाव साब डिभिजनाव जोंनि बे बिएड कलेजा जोबोरै मोनसे मोजां आबहावा, जेरावनाखि मोजां थासारि दङ, बेयाव गायसनजानाय। आरो जोंनि एनसिटिनि जि नर्म्स, बेखौ जोङो फुलफिल खालामबाय। जोङो बेखौनो खावलायगोन जे जिहेतु बिटिआर एकर्डआव मोनसे प्रभिजन दङ जे प्राइभेट इन्स्टिटिउसनफोरखौ प्रभिन्सियेलाइज खालामनायनि मोनसे प्रभिजन दङ। दा जोंनि लकेल गभर्नमेन्ट आरो लोगोसे माखासे अर्गानाइजेसन जेरै बर' फरायसा आफाद, बर' थुनलाइ आफाद, बिथांमोनखौबो जों खावलायगोन जाहाथे जोंनि बे गसाइगाव बिएड कलेजल' नंला, बिटिसि एरियायाव जोंहा बिजनिबो दङ, रैमालि एकाडेमि बिएड कलेज, बे आरो लोगोसे टंलायावबो मोनसे बिएड कलेज दङ। बे गंथाम बिएड कलेजखौ जाहाथे देग्लाय नङाब्लाबो लासैनो प्रभिन्सियेलाइज खालामनानै जोंखौ जाहाथे मदद खालामो। खारन जोंनि फोरोंगिरिफ्रा जेसेबांनाखि बेथन मोननांगौ, बेखिनिखौ जों होनो हाया। जोङो स्टेट स्केल जोङो होयो, खिन्थु साफिसियेन्ट नङा। आरो बिथांमोननि जि माने कन्ट्रिबिउसन, जोंनि फोरोंगिरिफोरनि जि खामानि मावनाय, बेखौ आं एप्रिसियेट खालामनांगोन। बिथांमोनहा जोबोरै खस्थ' खालामो, नाथाय दिनैसिम सरकारि बेथन मोनफेराखै। दा बेखायनो आं खावलायदों जाहाथे बिटिआर एकर्डआव जि मोनसे प्रभिजन दङ, आरो दिनैनि नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों आङो बिटिसिनि मानगोनां गाहाय मानगोनां चिफ बिथां प्रमद बर' बिथांखौबो आं खावलायगोन जाहाथे बिथाङा बे आयदाखौ एसे गोसो होनानै जाहाथे जोंखौ मदद खालामो, बेखौनो आं खावलायगोन। जोबनायाव आङो खावलायगोन जोंनि बे साननैनि जि हाबाफारि रुफाथि मायथाइ फालिनायनि 29 आरो 30 डिसेम्बर 2020, बे हाबाफारियाव जाहाथे जोंनि एक्स स्टुडेन्ट बिथांमोनहा जाहाथे लोब लोब फैनानै जोंखौ मदद खालामो। आरो बिनिफ्राय वेल विशार्सफोर आरो बिब्दिनो जायगानि जि इन्टेलेक्सुयेल्सफोर, बिथांमोनहा जाहाथे जोंखौ लोब लोब फैनानै मदद खालामो, जोङो जोबोरै थुलुंगा मोनगोन, बेखौनो आं खावलायदों। आरो बेनिफ्राय जे जोंनि जि बिएड कलेज, बेखौ साबसिननिफ्राय आरो हामसिन खालामनो थाखाय जोंनो लकेलनि सुबुंफोरनि, इन्टेलेक्सुयेल्सफोरनि, वेल विशार्सफोरनि जोंनो मदद नांगौ। आरो बेखिनिखौनो आं खावलायबाय आरो मिजिंथिदों जोङो इयुनावबो वेल विशार्सफोरनिफ्राय जों मददखौ जों मोनबाय थागोन।